बियो आलादा मोनसे केसमोन बेयाव दिनै बिथांमोनखौ माने दाय गैयै होननानै फोसावबाय बेफोरखौनो बुङो अमा उरनायाव सैमा गाग्लिनायब्रा हा मावबाय खामानिखौ गुबुना नाथाय गुबुना बाहागो लानो नागिरबाय बा गुबुनासो नाम लानो नागिरबाय आरोखि स' हेल' एभरिवान गुड इभिनिं आसा खालामो नोंथांमोना इसोरनो जोबोर मोजाङै दं आरो लोगोसे आंबो नोंथांमोननि अननायाव बा इसोरनो जोबोर मोजाङैनो दङ दा बे समाव आं मानि थाखाय बा मानि सायाव भिडिअ लाबोदों बा कन्टेन्ट लाना फैदों नोंथांमोना सिगाङाव होनाय भिडिअ इन्ट्र नुनानै निस्सय बुजिखादों दिनै आङो लानानै फैदों जाहैबाय कन्टेन्टआ जिथुनाखि मैयानि दिनाव जोंहा डियार नाब्ला रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय बा कर्टनिफ्राय दाय गैया होननानै माखासे ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां फोसावदों नङा होमबा बा मोनफ्रोमबो ससियेल मिडियायावनो फेसबुकआनो जा इउटुबानो जा बा खौरां बिथिं दैथायग्राफ्रानो जा जेरावबो दावराव आरोखि मैयानि दिनाव माने डियार नाब्ला रन्जन दैमारि सार दाय गैया होननानै फोसावबाय बेफोरबायदि गोबां माने खोथा बुंदों आरोखि दा मेन गुबै बाथ्राया मा जोंहा बेखौसो साननांगौ जायो जिथुनाखि दिनै हारिनि थाखाय जायफोरा सेक्रिफाइस खालामबोदोंमोन आरो लोगोसे डियार नाब्ला रन्जन दैमारि सारजों माखासे गोबां बिथांमोना जेलाव जोबथेसालियाव जोबजानानै दोनदों बै बिथांमोनहाबो उदां अख्राव लासै लासै फैया नङा निस्सय फैखागोन नाथाय दिनैनि दिनाव मावगासिनो दङ मालाय एनडिएफबि आफादनि सोद्रोमाफ्रानो गोजौनिफ्राय ओंखारबोजोबनानै हाथियार दोनथ'जोबनानै बा हाथियारखौ सरकारनो गथायनानै भारत सरकार आसाम सरकारनि आखायाव गथायना होनायनि उनाव दिनै बिथांमोना हारिनि थाखाय मोजाङै बिना हाथियारजों सेक्रिफाइस खालामलांनोसै बहि आरो कलमजों होननानै बिथांमोना हाथियारखौ अलरेडि सरकारनो होखाबाय दिनैनि दिनाव बिथांमोना बे जिथुनाखि बहि आरो कलमजों सेक्रिफाइस खालामलांनो नाजानायनि गेजेरजों दिनै रन्जन दैमारि सारखौ जिथुनाखि कर्टनिफ्राय दाय गैया होनना फोसावदों नङा होमबा दा बेफोर बाथ्राया जोबोर मोजांनि खौरां अर्थात गनायथाव नाथाय बिनि गेजेराव जि जोंहा माखासे थाखानाय जोंनि बर'निनो पलिटिकेल हान्जा बा पलिटिकेल पार्टिनि जिथुनाखि इउपिपिएल पलिटिकेल नङा होमबा बै बिथांमोननि लिडारफ्रा खामानिखौ मावदोंना मावाखै बा माखासे खोथाफोर बुंस'नानै होदोंना होआखै गनायनि थाखाय राय होनांसिगौ बिथांमोनखौ बा बिथांमोननि केसखौ फोजोबना होनांसिगौ मानोना बिथांमोननि दारैनो जोंनि बर'फोरनि बिटिआर एकर्डआ जाबोदों आरो बिथांमोनहा जोंनि खोथा लानानैनो जोंनि भारत सरकार आसाम सरकार आरो जोंनि बिटिआर सरकारनि खोथाखौ लानानैनो बिथांमोना दिनैनि दिनाव हाथियारखौ दोनजोबनानै बिथांमोना न'खर न'खर बा रायजो राजाफोरजों गोरोबनानै संसारखौ जालांसिगोन आरो जिथुनाखि बर' हारिनि माखासे सेक्रिफाइसखौ खालामलांबाय थागोन होननानै बेफोरबायदि जोंहा बिटिआर सरकारा गोजौ लेभेलसिम बुंनानै होनो हायाखै नैखौसो जों साननो गोनां दिनै नाथाय जोङो बुंनो थाङोब्ला दुखु मोनगोन लाजिगोन जोंहा बर'नि फरायसा आफाद जिथुनाखि सिनस्रि आफाद बिथांमोनहाबो बुंदोंना बुङाखै बा खुगा सिदासियाखै जों बेखौ बुंनो हाया नाथाय दिनैनि दिनाव मैया जिथुनाखि डियार नाब्ला सारखौ बा एनडिएफबिनि फाउन्डार अफ रन्जन दैमारि सारखौ कर्टनिफ्राय केस गैया होनना फोसावनाय लोगो लोगो दिनैनि दिनाव जों दिपेन बर' सारमोनखौ कर्टआव बाहागो लाहैनाय नुनो मोन्दों हा दा बाहागो लाहैदों जोबोर मोजांनि बाथ्रा नाथाय बेफोरबायदि बै समनिफ्राय मानो बाहागो लाबाय थानानै खामानि मावबोआखै आरो खौसे जानानै एनडिएफबिफोरजों बा एक्स एनडिएफबिफोरजों इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबिफोरजों ज'है खामानिखौ मावबोलायबाय थानायब्ला लैहोरनो दिनैसिमहालागै गगौमोन खोमा होननानैसो आङो आंनि फालिनिफ्राय सानहरो आरोखि दा बेखौनो बुङो जोङो बुंब्ला दुखु मोनो अमा उरनायाव सैमा गाग्लिनाय हा गुबुना मावबाय खामानिखौ नाथाय गुबुना मुं लानो नागिरदों नामा नैखौ जों साननो गोनां स' बेफोरबायदि दा सानलाय बा बेफोरबायदि दा खालामलाय जेरैखि जाया माने एनडिएफबिनि बिथांमोनाबो जोंहा बे खामानियाव गोबाङैनो गोसो होदों आरो गोगोमैनो बिथांमोनाबो भारत सरकार आसाम सरकारखौ नारसिननायनि थ्रुयै दिनै बेफोरबायदि जिथुनाखि रन्जन दैमारि सारनि केसखौ गैया होननानै कर्टआ फोसावनो गोनां जादों आरोखि दा बिदिब्ला लोगोफोर आं बांद्राय गोलाव बुंनो सानलिया नोंथाङा सिगाङाव होनाय भिडिअ एन्ट्रिखौ जोबजासिम नायनानै बुजिना लादो आरो जोबथारनायाव सोर मा सानदों कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट हरनानै फोरमायहरबानो जाबाय एनडिएफबिनि आफादगिरि डियार नाब्ला रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे आलफानि जायफोर दैदेनगिरि दंमोन अबिन राजख'वा अनुप सेतिया शशधर चौधुरी आरो गोबां बिथांमोननि जि गुबुन मोनसे केस बियो स्पेशल सेसन कर्टआव माने हियारिं जाबाय थादोंमोन आरो बे हियारिं जाबाय थानाय बे केस बिखौ स्पेशल सेसन कर्टआ मैया गासैखौबो दखमुक्त माने दाय गैयै होननानै फोसावबाय सिबिआइ कर्टनि बा सिबिआइ आदालतनि जे सिबिआइ केस बेयो दाबो
रन्जन दैमारि आरो गुबुन सा 6 बिथांमोननिया दाबो सोलिगासिनो दङ आरो बेखौ सुप्रिम कर्टआव पिटिसना बा हियारिंनि थाखाय जों नेनानै दङ दाख्लै जानांगौमोन किन्तु गोदान माने चिफ जास्टिस अफ माने इन्डिया सुप्रिम कर्टनि चिफ जास्टिसआ सोलायनायनि थाखाय बे डेटआ एसे दा माने दोरोददों गोदान डेट फैगोन किन्तु मैया जि रेहायनि जि रायदान होबाय बा दख मुक्त माने खालामबाय बे केसा आलादा केसमोन जिहेतु गोबां माने केसाव दैदेनगिरिफोरखौ आइनि भाबै जगरिया खालामनानै दोनदोंमोन बा दैदेनगिरिनि एगेन्स्टआव गोबां केस होनानै दोनदोंमोन मालाबा जों टाटा केस नुदों मालाबा सिबिआइ मालाबा एनआइए मालाबा गुबुन गुबुन अपारेशन इउनिटनि गोबां केसफोर दङ आरो बे मैयानि जि दख मुक्त जानाय केस बियो आलादा मोनसे केसमोन बेयाव दिनै बिथांमोनखौ माने दाय गैयै होननानै फोसावबाय आरो बियो मोनसे सिगनिफिकेन्ट जाजमेन्ट बेयो मोनसे हिस्ट्रिक जाजमेन्ट आरो बेखायनो जोङो सुप्रिम कर्ट अफ इन्डिया भारत सरकार आरो जायफोरो आइनि भाबै बे केसखौ डिल खालामदों जोङो खावलायगोन जे जिहेतु मैया दाय गैयै होननानै फोसावबाय भार्डिक्ट होबाय दा बेखायनो गुबुन गुबुन केसफोराबो बेबायदिनो रेहाय बा बे केसखौ फोजोबनायनि थाखाय बेबस्था लानांगौ आरो मैयानि जि लेन्डमार्क मोनसे जाजमेन्ट बियो जोंनि फैबाय थानाय समाव सुप्रिम कर्टआव जानो गोनां केसआव जथेस्थ पजिटिभ मोनसे माने रिमार्क बा पजिटिभ मोनसे नोट लाबोगोन होननानै जोंहा आसा दङ आं बेखायनो खावलायबाय जे फैबाय थानाय समाव जोङो बयबो इउनाइटेडलि थानानै जोंनि जेलाव थानाय दैदेनगिरिफोरखौ बा बिथांमोननि केसखौ फोजोबनायनि बेलायाव जों खामानि मावनांगोन गोजोन्थों।